Hello everyone, welcome back to my Medium Burger YouTube channel. Lagi selalu nama kasih berborai lebai. Empai dari जोङो दा दिनै shooting थांनो नागिरदों जोंजों लोगोसे आंजों आलासि दङ. So नोंथांमोना नायदो आंजों सोर आलासि दङ. र' आं दिन्थिनि. आलासि आंनि channel-आव. Abo, halo बुंलाय. Halo. YouTube दिसो vlog. Mama बुंदो बुंलाय. जाय बिथांमोना बे आगैनि चेनेलखौ नायगासिनो आरो सोरबाफोर दिनैसो फार्स्ट टाइम नायदोंबा आगैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जों बर' सापर्ट होलायलायगौ ना मा होनो आंनिखौ इमाव जाग्लां चेनेलखौ ओमफ्राय कालार एन्टारटेनमेन्ट आरोबाव औ मोननै जा साजों एलम गाराङा कालार एन्टारटेनमेन्ट बेनाबो आरो लिंसारनिखौथ' मिथिखायो गासिनिखौबो साबस्क्राइब खालामनाङा जिखुनु बर' सापर्ट होलायनांगौ आंनावथ' गासिनिबो दंजोबखायो फिसा चेनेल जा गिदिर चेनेल जा गासिनाबो दंजोबखायो आंनाव गासिखौबो मिथिजोबखायो आं बर' इउटिउबार्सफोरखौ होनदों दिनैनि शुटिंआव जों थांनो रेडि जाबाय दा मेकआप अलरेडि डान ओइनो सासे गामसा गोनांसो दङ सिबाय अन्थाव बाथावनो माखासे गराय दिन्थिनोसै लेट्स गो सफैसे बेनिखौ खायलेंजों खायलें सिदाबो सिखावनो बै मिस नायनो हाला ओइ खानायाव होजोबबाय गोदैबाय आरो सासेयाबो गाबो ओइ गाब्र'हैबावना नोंबो देबारुनि ससमा गोदाननि पार्टि जानो फैदों जोङो बेयाव जोङो पार्टि जानो फैमारदों जों गासिबो रेडि जाजोब्बाय अलमस्ट रेडि येस ओरैबो रेडि जाजोब्बाय बेबो रेडि जाबाय सिनायासै मानसिखौनो एक्टरासो बाजाय नुदों बिराद मोजां बाव आबन थाबायना फैदों ओमफ्राय एक्टरासो बाजाला फैदों मादों खुलुमदों जारला नायद' नै ओमफ्राय थादों नै सासेया केमेरा जानजाबाय हनै नायद' लादों नामा जायाखै बे जाजोबो आंना गासिबो दाउआ सोरनि नांबावगौ आंनो एसे बेलासि जाबाय जोंहा बेलासि जाबाय आयु सेलफि लादों मालाय मोजां नुवासै आं आयौ र' दा दिन्थिफिनसै मोजां
मालाय देलायखांबाय Nang दे होनलाय बा मालाय होनलाय Video oleh di sini aja kayaknya saya. Deh, nah. Sama lah. दे लोगोफोर नुदों दै मुना दिनै पेरखोजोबलायनाय हो दे होनलाय सेकेन्ड दे Sum जाबाय. गोसोम जानो अबायथ' गुफुरसो नुदों नै आं ओइ माबायदि नुदों आब' मा होनो नोंखौ बे गोदो बे सिगां जे नों ओंखारजेनदोंमोन ना फट'आ खनसे पस्ट माबा खालामनाया आपल'ड खालामनाया गोदोनि फट' गोदोनि फट' दि नों खनसे खालि हगारदोंमोन ना बेबायदि नुबाय आं नोंखौ नै एलाय हाय गाइस होनलाय Hey guys. हाय गाइस आब'नि आंखौ हाय गाइस दोनबाय सेकेन्ड दे शुट स्टार्ट खालामनोसै गिफ्ट होदों आसा खालामो बिथाङा आंनो गिफ्ट हरगोन होननानै Ayo tiga Allah jamu. आमजालि Isor nih. नुदों हाबावबाय आंजों बिदि नङा र' आंहा लाहांदों नै नै ओरैसो नाहरनांगौ मा ओरैसो ओरै नङा है हनै बिदि नङा Jangan deh. Satu ekor kak. Malah itu bagus kan. Mau malah apa? Mau masuk tangga apa? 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 दे मा बुंहर जोंना फंबाया इउटुब चेनेल दंना फंबायनि इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम बयबो सापर्ट खालाम जे फंबाया जाहाथे साक्सेस जानो हानाय बायदि मोजांसिन दिहुनलांनो हानाय बायदि कन्टेन्टफोरखौ इन्टारेस्ट नोंथांमोनखौ लाबोनानै इन्जय खालामनो हानाय बायदि आं ओमफ्राय खिन्थु मैयानो लोगो मोनदों मैयानिफ्रायनो बुधबार लोगो मोनबाय दासो लाबाय अके दिनै लानाय जाबाय बेनाबो साबस्क्राइब दङ खिन्थु माबा दङ चेनेल दे होमबा शुटिं गावगाबाय थानि होमबा जों शुटिं जोब्बानो ओमफ्राय आंहा थांनोसै दा लोगो मोनला ना गाबोननिफ्राय लोगो मोनला आंहा थांनोसै आं सानदोंमोन माने नों थागोन होननानै आं थानो मोननाय नंलाबा दे नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन Biar karo rabaफोरजों थाङो मालाय बाय बाय दाखाजों मा होननानै गय गबाय होनदो आब' बाय बाय आङो दा धुबुरि थांनो ओंखारबाय दा धुबुरि थांनोसै आङो बाय बाय